माजबादाव हाग्रा बिफाना आफाद फसंथानफोराव गुबुन गुबुन रोखोमनि बिफां फुलि गायदों। उदालगुरि जिल्लानि माजबादनि गुबुन गुबुन ओनसोलाव थांनाय 15 जुलाइनिफ्राय माजबाद दखरा हाग्रा बिफाननि मावख'निफ्राय माजबाद ओनसोलाव गुबुन गुबुन फसंथानफोराव बायदि रोखोमनि बिफां फुलि गायनाय हाबाफारि लाबोदों होननानै माजबाद दखरा हाग्रा बिफाननि मावख'नि बिट बिबानगिरि मिन्टु बर'आ फोरमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम सरकारनि बिथोन बायदियै 15 जुलाइनिफ्राय 15 आगस्तसिम आसामनि गुबुन गुबुन आफाद फसंथानफोराव सोमखोर जांख्रिथाय लाबोनो नाजानायनि बिथायाव दिनै माजबाद हाग्रा बिफाननिफ्राय अरां, माजबाद, जयगपुर थाना, पुलिस आउटपस्टफोरजों लोगोसे माजबाद ओनसोलनि फरायसालि फरायसालिमाफोरावबो गुबुन गुबुन रोखोमनि बिफां फुलिफोरखौ राननानै होयो। दिनै माजबाद खाजोना बेंखन मावख'नि सोरगिदिं खाजोना बेंखन बिबानगिरि उत्पल कुमार डेका, हाग्रा बिफाननि बिबानगिरि बिजयानन्द भब्रामोननि नुजाथिनायाव गुबुन गुबुन बेसेन गोसा बिफां फुलिखौ गायनाय जायो। ইয়াত আমি অৰ্জুন লিখিছোঁ, হেৰি বকুল আৰু এইটো বহেৰা, এনেকৈ মিলি 4-5 বিধ গছপুলি ৰোৱা হৈছে। কেইডাল গছ পুলি ৰৈছে ইয়াত? বৰ্তমান এতিয়া আমি 20 ডাললৈকে এতিয়ালৈকে ৰোৱা হৈছে। কিমান মান লগাব? ইয়াত আৰু কিমানখিনি পাৰোঁ চাওঁ ৰুম। আজিৰ এই কাৰ্যসূচীত আপোনালোকৰ কোন কোন আছিলে? আমাৰ ৰেঞ্জাৰ ছাৰ আছিলে, SDC ছাৰ আছিলে, হয়, আৰু আমাৰ মিণ্টু বড়ো আছিলে। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।